एखेबारे बैसागु आफादनि बानजायनायावनो दिनै बैसागु फोरबो बिदाय बे बैसागु बिदाय फोरबोआ दिनै फैयै फैयै माने जोबथि लामायाव फैबाय बे दिनै बिनिनो लामा हानजा सुरनाय बे हानजा सुरनायाव नोंथांमोननो माखासे दिन्थिलांनो नागिरदों नैबे जोंहा जाबाय राभा जनजाति बिथांमोनाबो बाहागो लादों बेजों लोगोसे जोंहा ओरै दंफैयो बे जाहैबाय नायदो नोंथांमोना आं खोन्थालांगासिनो बिथांमोना नै बिसोर जाहैबाय राभा कमिउनिटिनि बिथांमोना ओमफ्राय आं ओरैजायसो खोन्थानोसै बिथांमोननो आरो ओमफ्राय नै बिसोर जाहैबाय अखम सुत्तर सात्र घन्टा बिथांमोना नोंथांमोना नायदो बे जाहैबाय सुत्तर सात्र घन्टा बिथांमोनहा नै नायलांदो सुत्तर सात्र घन्टा बिसोर बिथांमोना जाहैबाय मिसिं बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव नैथि बैसागु फोरबो फालिथाय बेनि दिनै नैथि सान बे सानजों लोब्बा लानानै दिनै हारिमुआरि हानजा सुरनाय बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ जों हाबाफारिखौ जागायसिगोन बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय खावलायबाय जोङो फारि फारि दिनैनि हाबाफारिखौ जोङो जोबोद गोजोनै रेलिया जागायबाय दायो जागायजेनबाय आं नोंथांमोननो माखासे खोन्थालांसै नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांदो बेयाव माने नोंथांमोना नुनो मोनगोन गुबुन गुबुन कमिउनिटिनि मानसिफोर नुनो मोनगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि नायलांबाय था नैबे जाबाय फार्स्टआ जाबाय बर'नि बे जाबाय बर' नैबे बिथांमोना जाबाय हाजं कमिउनिटिनि बिथांमोना जाबाय हाजं कमिउनिटिनि बिथांमोनहा बिसोरनि ड्रेसा माबायदि आरो नायनानै महर माबायदि नुदों मोजां जानाय जायाखै नैबे जाबाय सुत्रधर कमिउनिटि बिसोरो बिथांमोना ओरैबायदि फुर्तियाव दंबाय दायो बिथांमोनानो जादों सुत्रधर कमिउनिटि बिसोर जाहैबाय बिसोरो मा होनोमोनलाय बिसोरखौ आं बारा हमनो हादिया नोंथांमोना बिसोर बिथांमोना जाबाय टेङाल कसारि बिथांमोना जाबाय टेङाल कसारि बिथांमोना जाबाय मिसिं कमिउनिटि बिसोरो बिसोर जाबाय बिथांमोना जाबाय हाजं कमिउनिटिनि सबनिबो ड्रेसा मिलायाना रायजोफोर गाव गावबा मोनसे बेलेग बेलेग थायो नङा होमबा जाबाय हाजं कमिउनिटि बिसोर जाबाय गुरखा नै लास्टनिया जाहैबाय गुरखा बिथांमोना जाबाय गुरखा बिजिरगिरि आरो खुंगिरिफोरा बाहागो खालामनानै बेखौ दैदेनबोगासिनो आरो दैदेनलांगासिनो आरो बियो दिनै बावैसो आगोलाव बेनि फिथाइ महरै जोंनि बादायगिरिफोरा मोनबाय सेथि नैथि आरो थामथि खायसेया मोनाखिसै नाथाय मोनैनि थाखाय दुखुनि बाथ्रा नङा जोंनि गाहाय जाहोना जाबाय जोंनि जि दामजु जोंनि जि मोसानाय
बायदि रोखोमनि जोंनि जि गाननाय जोमनाय बेखौ जों दामनाय देनाय आरो गाननाय जोमनायखौ जुदि गोजौआव बुहुमाव मुलुगाव गोजौआव दैखांनो लुबैयोब्ला जों बयबो बाहागो लानांगोन जों बयबो बेवहाय बाहागो लानानै बेखौ जोङो मोसानानै मुसुरनानै गाननानै जोमनानै सा फारसे जों दैखांलांनो हानांगोन जुदि सा फारसे दैखांलांनो हायाब्ला जों जुदि बाहागो लायाब्ला बेखौ जों माबोरै गोजोनथि खालामनो बेखौ जों माबोरै सास्टेनेबल खालामनो बेखौ गोजोनथि खालामनोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा बे फोरबो आफादखौ खुंनायनि आगोलावनो माखासे हाबाफारि लानानै जोङो मावबादा लादोंमोन नाथाय बे मावबादाखौ लानानै जोङो मा फिथाइ मोनखो दिनै जोंनि बेवहाय बाहागो लागिरियानो खम जादों खम जानायखौ जों मोनदांदों खम जानायनि थाखाय खुंगिरि आफादा दिनै बारे एनाउन्स खालामबाय थानो गोनां जादों जों बयबो थांखि लानांगोन देग्लाय जेसेबां जादों बेनिख्रुइ फैगौ समाव फैगौनि जि थामथि खेब जागोन बे थामथि खेब खुंनायाव जों बयबो बाहागो लानो सांग्रां जानांगोन जों बयबो बाहागो लानो जोंनि अबजारभेन्सफोरा खावलायनांगोन जोंनि थुलुंगागिरिफोरा खावलायनांगोन जोंनि गेदेमाफोरा खावलायनांगन गामिनि रायजो राजाफोरा खावलायनांगोन जोङो थुलुंगा होनांगोन बे फोरबो आफादाव बायदि जि बादायनाय बे बादायनायाव जों बाहागो लानानै जोङो जोंनि जि ओनसोलनि मोसानाय रंजानाय दामनाय देनाय आरो गाननाय जोमनाय बेखौ जौगानायाव जोङो बयबो मदद खालामनांगोन आरो फैगौ समफोराव जोंनि बे ओनसोलनि गासै गामिनि रायजो राजा आइ आफा बिहामजो होन सेंग्रा सिख्ला होन बायदि मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिजिंथिबाय जों साबायखर जासिनांगोन दिनैनि बे रंजालि फोरबो आफादनि दैदेननायाव जाय बिथांमोना गोसो गुदुं कन्ट्रेक्टर गोसो गुदुं बिजनेसमेन गोसो गुदुं समाज दैदेनगिरि गोसो गुदुं राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना गावनि खामायनाय थाखा फैसा रां रुफाजों दिनैनि बे फोरबो आफाद खुंनायाव फोरबो आफादनो गावसोरनि रां रुफा आरजिनायखौ दिनै बे आफादनि गुबुन गुबुन आयदानि मोसानाय गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाय बे बादायलायनायाव बिथांमोना बान्था महरै बावहरनानै दिनैनि बे खुंनाय जि आफाद बे आफादखौ थुलुंगा होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो जों साबायखर जासिनांगोन जोंनि रायजो राजा आइ आफा बिथांमोना दिनै नायनानै अबजार्भ खालामनानै सोरनिया जादों सोरनिया जायाखै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौबो साबायखर जासिगोन गोलावथार बुंनो सानासै बे दिनैनि जि हाबाफारि दंबावो बेयो खोब मेहेर गोनां जागोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिजिंथिबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिं बे हारिमुआनो जाथों बियो सोलोंथायानो जाथों बियो आबाद मावनायानो जाथों बियो बेफार फालांगि मावनायानो जाथों बियो राजखान्थियानो जाथों बियो बर' माहारिनि माबा मोनसे दावगानाय जायखिजाया बिथिङानो जाथों जायखिजाया हाबायानो जाथों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोदों आरो दुलाराय बर' रायजोनि जि मोजां बे मोजांखौ हास्थायनानै जाहाथे बे फारसे जोंनि माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव साफ्रोमबो सुबुङानो दावगालांनो हायो बे मोजांनि थाखाय बे थुलुंगानि थाखाय बे दिथानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो नोजोर बोगासिनो दङ आरो जोंनि बर' माहारिनि फोरोंगिरि फुंखा सुबुं माननि सुबुं सम्पद बिथांमोनखौ जों नागाराखै बिथांमोनखौ अरायबो जोंनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय जों अरायबो बिथांमोननिफ्राय थुलुंगा लुबैगोन दिथा लुबैगोन हेफाजाब आरो मदद जोङो लुबैगोन बिथांमोननिफ्राय जोङो बोसोन लुबैगोन
दिनै बेवहाय थुबुर जानो हानाय मानगोनां आगुनि बे ओनसोलनि दैदेनगिरि गासै रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिगोन बिथांमोननिफ्राय बोसोन लुगैगोन गोलावथार बुंनो सानाखिसै बे नोलोब आरो रंजालि बैसागु फोरबो आफाद बिथांमोना गोबां दुखु खस्थ' खालामनानै बे साननैनि हाबाफारिजों माखासे इभेन्ट्सफोरखौ लानानै जि बादायनाय हाबाफारि लानानै खुंबाय जाय जाय जोंनि मानगोनां बे बर' माहारिनि गेजेराव खनगिरि रोजाबगिरि मोसागिरि बिथांमोनखौ लाबोनानै बिथांमोननि जि आदब खायदा बे आदब खायदानि गेजेराव हारिमुखौ जेरै लाखिलांनो गेदेमा आलासि बिथांमोनखौ खावलायनानै लिंहरना लाबोनानै जोंनि रायजोफोरनि सिगाङाव जि आदबजों